साख्रि आवलानि हिनजावसो नोंथांजो नों साख्रि आवलानि हिनजावसो फिसाला सासे दं नोंहाबो बिजनेस दामाव साख्रि आवलासो नोंनि हौवाया गादि फैसा हरो नोंखौबो बुंना होगोन आं सालै बिथि गारायाव गैया नोंथांमोनाथ' नुलांखाबाय भिडिअखौ लोगोफोर माने बिथांजोआ मा बुंदों माने बिथांजोआ बुंदों आरोखि ना जाय मानसिया बे गाज्रि दाहान्दायाव दङ बिहा फिसाय गोनांखा ओमफ्राय फिसा सासे दंखायो होनदों आरोखि ना ओमफ्राय फिसाया साख्रि मावखायो होननानै बुंदों आरोखि बिराद माबा साख्रि आवलाखा ओमफ्राय दा बे मानसियानो बेबायदि दाहान्दायाव थाङो होननानै बुंनायखौ नुनो मोनदों आरोखि ना ओमफ्राय खोनानाय बायदिबा आरोखि दै माने बिथांजोआ बुंबावदों बे गेंआ फिसा फिसौ नङा होननानै बुंदों आरोखि ना बिराद गिदिर गें होननानै बुंदों आरोखि बिथांजोआ ओमफ्राय दा बिदिनो बुंदों आरोखि ना माने गोसो जायोब्ला हमनानैबो होनो हायो होनदों आरोखि बिथाङा दै गोसो जायोब्ला हमनानैबो होनो हायो होननानै बुंगासिनो दङ ओमफ्राय दा आंनि सन्देहआवबो बेनो आरोखि ना दा नुगासिनो दङ आंबो सिनायहां मोनदों आरोखि जेखि जाया बाथ्राया नंमारगौबा माने हमजानोबो हागौ आरोखि ना दा जेखि जाया लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आं देखायलांनि हेलौ लोगोफोर आङो बाथ्राफोरखौ नंगौखौ बुङो नालाय आंनि बाथ्रा बुंनाया बै साला ओरैबायदि 2 नाम्बारि मानसिफ्रा आंनि भिडिअआव फैनानै कमेन्टबो खालामनो हाया आंनि भिडिअखौ नायनानै जेबो खालामनो हाया सिगाङाव मोनफा मोननै आंखौ कमेन्ट खालामोमोन जेब्लानिफ्राय आंनि भिडिअ बानायनायफ्रा देहायाव नांदों आरो सासेखौथ' बुंनो लुगैदों साख्रि आवलानि हिनजावसो नोंथांजो नों साख्रि आवलानि हिनजावसो फिसाला सासे दं नोंहाबो बिजनेस दामाव साख्रि आवलासो नोंनि हौवाया गादि फैसा हरो नोंखौबो बुंना होगोन आं सालै बिथि गारायाव गैया बै समाव आंखौबो बिराद जावदों मानसिफ्रा नैबे जावनानै होजानायनि थाखाय नैबे मैनाया दा खिथेर लानानै गासिखौबो फोर बुंजोबना होनो थांबाय दं गोसो जाबा बुंथारमाना होगोन आरो बांद्राय जुदि ससियेल मिडिया बारे रिपिट खालामनानै जुदि आंखौ बुंहरोबा बर' जाथिया मा खालामनानै जायो बर' मानसिया मा खालामनानै जाया साफा सानैखौसो होनदों गासिबो जोंनि बर' हारिफ्राथ' गाज्रि नंखाया दिसुन आं मिथिखायो बै साफा सानै दालालि रायजो राजाफ्रा आर'नाइ सोग्रा हिनजाव माखासेफोरखौ मोजां मोनग्राफोरखौ खोथाना होजोबगोन आं होमबानासो बुजिगोन मैनाया खोन्थाना होमारबाय गाज्रिथार बियो बुंगोन आंखौ